बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसेया लानानै फै। लोगोफोर नोंथांमोना सिगांनि भिडिअ क्लिप्सखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ नैबे भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर बर'निनो जाखांफु मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारिनि मोनसे बावखुंग्रि हाजो सेरनि मुंनि मोनसे गोदान मेथाइ फैगासिनो दङ दे लोगोफोर, एबा बिथाङा गोदान मेथाइ कम्प'ज खालामगासिनो। बिथाङा गावनि जेसि नार्जारि अफिसियेल फेसबुक पेजावबो बे भिडिअ क्लिप्सखौ आपल'ड खालामनानै होदों आरो बियो बिथांनि मोनसे बैसागुनि स्पेशेल सं एबा मेथाइ जागोन दे लोगोफोर, आरो बिथांनि मेथाइजों लोगोसे मिउजिक भिडिअआबो फैफाखायो। जानांगौ बे मेथाइयाबो बिथांनि बैसागुनि मोनसे स्पेशेल मिउजिक भिडिअ महरै फैनो हागौ दे लोगोफोर। जेखियानो जाया मानो नोंथांमोना जायफोरा बिथां जेसि नार्जारिनि मेथाइखौ खोनासंनो मोजां मोनो बिथांमोना बिथांनि फैनो गोनां गोदान मेथाइखौ खोनासंनो थाखाय नेनानै थादो। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय।